5,000 रांखौ मोननानै जों गोजोननाय थाबाय आरो गोजोननाय मोनबाय बिनिखाय दा मोननायखाय गोजोननाय थाबाय आरो दा रुजुगा सारखौबो साबायखर बावबाय आरो जितेन सारखौबो साबायखर बावबाय आरो दा बेखौबो गोजोननाय थाबाय बिनियावबो কিবা কেনেকা পাইছে মানে দুখীয়া বুলি কেনে বাছি দিছে চেয়াৰমেন মেম্বাৰবিলাকে পাই কিনে বহুত ভাল লাগছে একো পোৱা নাই অৰুণোদয়ো পোৱা নাই আৰু ঘৰো পোৱা নাই সেইটোৰ কাৰণে পাই আজি অলপ ভাল লাগিছে আৰু আজি ফাৰ্ষ্ট টাइम सरकारखौ जों बिराद मोजां मोनदों आरो गोजोनदों बिदि मोननायखौ आरो उनावबो होलांबाय थानो हाथों गुबुनाबो मोजां मोनथों आंबो जोबोद मोजां मोनदों दायो मोननानै आं सारखौ जोंना रुजु सारआ जोंनो होदों मोजां मोनदों प्रमद सार मोजां मोनदों बेबायदि मोननानै गोजोननाय मोनदों सारमोननि थाखाय बिदिनो देरहालांबाय थाथों आरो जोंबो उनाव बिदिनो मोनलांबाय थाथों थेंक इउ आंथ' गोसोखौ मोजाङैनो मोनदों आरोना आं जेरै मोनदों जेनेबा बेलेगाबो मोनथों आरोना आरो बे फैसाखौ दिनै 5,000 मोननाय फैसाखौ आं जाहाथे आंहा दिनै मालिक गैला बे फैसाजों गथ' गथाय जाहाथे आंबो सुंस'लांनो हानायनि आं दा दखान फिसा होनानै जायो आरो ओमफ्राय दा बेजोंनो आं एसे आग बारायलांनो हाबावथों जाहाथे आं बेखिनि आं सिगां मोनफेराखै आरोना आं दिनै बिराद आंथ' रुजु सारखौ आङो सिगाङाव आर'नाइ फार्स्ट आं गानहोदोंमोन आरोना आं दिनै नुफैनायखाय बिराद गोजोननाय थाबावबाय आरोना रुजु सारखौ गुबुन गुबुन बोसोरनि बायदिनो इउपिपिएल सरकारनि दैदेननाय एबा प्रमद बर' मानगेदेर चिफ बिटिआरनि बिथांनि दैदेननाय जि सरकारनि मोनसे आसनि बे जाबाय आइजोफोरखौ स्पेसियेलि ट्राइबेल आइजोफोरखौ जौगाहोनाय बे बिथिङाव जि अनसाय बिथांखि होननानै मोनसे आसनि जिथु माने दिरुनदों आरो गुबुन बोसोराव होनाय बायदिनो देग्लायबो 2024 मायथाइ बिनि अनसाय बिथांखिखौ दिनै धोनस्रि समस्ति हिसाबै जोङो गासै 200 आइजोफोरनो जाय आइजोफोरा फिसा फिसा दखान होनानै जायो बा मैगं थाइगं फाननानै जायो सक बाजारफ्राव जिखुनु दखान सखान होनानै जायो बिथांमोनखौ हेल्प जानाय बायदि आरो बिथांमोननि रांखान्थि हालोदा जिथु गाज्रि आरो बै जायफोर दखान बा बेफारफोर खालामना जायो बेवहाय सहाय जानाय बायदि दिनै सरकारनिफ्राय जि अनसुंथाइ हरदों 5,000 करि बेखौ जोङो कमाबारि VCDC निफ्राय जोङो जागायजेनबाय गासै 200सा आइजोफोरखौ हरनाय जादों आरो बेजों लोगोसे बिथांमोना जि मोनबाय बियो निस्सय एसेब्लाबो सहाय जागोन होननानै जों आसा खालामदों आरो बिनि थाखाय आङो समस्तिनि जानानै मानाव गेदेर बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर' आरो लोगोसे डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोननिसिम बेबायदि आसनि लानायनि दारादि जोंनि आइजोफोरखौ जौगाहोनाय बिथिङाव जि सहाय मदद खालामनो नाजादों बेखौ बाख्नायथाव जादों आरो बिथांमोनखौ बेखिनि सुबिदाखौ जाहाथे हरनानै आरो रायजोफोरखौ सिबिनो थाखाय रायजोफोरनि सहाय जानाय बायदि खामानि मावनो हानायनि थाखाय जोंखौ बिबान हरनाय लेखा रोजा रोजा आं साबायखर हरदों आरो लोगोसे फैबाय थानाय दिनाव बेबायदिनो गोबां आइजोफोर आरो दंबावो बिथांमोनहाबो मोनबावथों जों बेखौ आसा खालामदों।